नालाय लोदिस दंखायो माथो लोदियानो गिदिरखांना बिसोना हरनाया दाबो सोना हराना नोंसोरो ओइ दुदु फिसानो इदिल' होनो मानसिफोरा मानसि मोजां प्रब्लेम न जोंलाय मानसि मोजांखासो माथो सोरलाय बे लोदि जाना मला बुहुनालै आसलते आं बयखौनो बरायग्रोबाय आरोना आंनि यूट्यूब चैनल रामावारी ओमफ्राय फेसबुक पेज रामावारियाव बरायग्रोबाय आरो आसा खालामो नोंथांमोनाबो अननानै सापर्ट खालायगोन कमेन्ट खालायगोन आरो लोगोसे शेयार खालायगोन फलो खालायगोन साबस्क्राइब खालायगोन होननानै आसा खालामबाय आरो तारमाने दासो नुनाय भिडिअआ नोंथांमोना तारमाने बे भिडिअनि सायाव नोंथांमोननि बुंनांगौआ मा कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो फार्स्टनो ओमफ्राय आरो बियो इसोरदि इफोरबायदि आखल दिन्थिदों लाइभनि गेजेरजों ससियेल मिडियायाव होनो नोंसोरलै दंसोमोन लोदाय जोंनालाय स्पा नोंखौ आं एख' होनाखै नोंखौ मोनबा फैगौमोनलां मारै नोंखौ मोनबा फैगौमोनलां आयौ आया नोंसो सिखोमोन बुंहरदों ओंखायसो आं बुंदों मिथिदोंना दा बेफोरनि गोरोन्थिया सोरनि बे गोरोन्थिया बिमा बिफानि ना बिसोरनि गोरोन्थि दा बेखौबो खोन्थाहरनो नोंथांमोना बावनाङा आरोना माने गोरोन्थिया इसोरदि इफोरदि खालामदों ससियेल मिडिया फेसबुकाव लाइभनि गेजेरजों इफोरदि खालायनाया गोरोन्थिया सोरनि बिमा बिफानि ना बले बिसोरनि आसा खालामो खोन्थाहर ओमफ्राय आंनि मथेबा नोंथांमोननि अपिनियना मा खोन्थाहर आरोना दा आंनि मथेबा आंनि अपिनियना बेनो आरोना आंनि बुंनाया आरो आसलते रावबो बिमाया बा बिफाया साना आरोना दा बिमाया जोनोम होयो नालाय बिमाखौ बुंनोसै आं रावबो बिमाया इफोरबायदि साना दे गावनि गोरबोनिफ्राय इफोरबायदि फिसा जोनोम जाथों होननानै रावबो बिमाया साना 9 मास 9 दिन मा होनो गोरबोआव लाखिनानै बैसोमुथियाव हान्थु खरायनानै जोनोम होयो सासे गथ'खौ आरोना बिमाया बे 9 मास 9 दिनाव बेसेबां खस्थ' खालायनांगौलगिया जायो खस्थ' जायो नाथाय बिनि उनावबो जुदि इफोरबायदि प्रडिउस जायोबा इफोरबायदि जोनोम जायोबा बिमा बिफानि गोसोआव मादि दुखु मोनो आसलते रावबो साना आरोना बिदि खालाय होननानै थेवबाबो मा होननानै बुंनो जाफ्लांबाय जाबाय होनबाय आरोना दा आं बिनिखायनो आंना मोनसे मा आरोना बुंनाय आरो बयनिबो जोंनि बिमा बिफाफोरनि दा बा आंनि लोगोफोरखौबो बुंबाय आरोना बा आंनि आदा बाजै आदै मादै आयं आनै आमाय बयनिसिमबो मोनसे आंना गुजारिस बा आर'ज आरो नोंथांमोना जुदि फिसा खांनो गोसो गैयाबा मालाबा खांनो गोसो जायाना मानसिया थारमाने खिन्थु थाफ्लाङो थाबाय नालाय दे गथ'आ गाज्रि जागोन गारलिया थाब नाङोनो होननानै खायफा लाखियो आरो एक्चुअलि जुदि लानो गोसो गैयाबाना नोंथांमोना फार्स्टनो वान टाइम मा होनो वान टाइम माने माखौ बुंनो मिथिबाय ना डिसपोजेल गिलासखौ बुङाखै आङो डिसपोजेल गिलास वान टाइमखौ बुङाखै आं वान टाइम माने कन्डम नोंथांमोना कन्डम इउज खालाय नोंथांमोना सोरबा खायफाया कन्डम इउज खालायबाबो ब्रेन्डेड कन्डम इउज खालाया नर्मेलि मार्केटाव मोननाय सालु माल आरोना डुप्लिकेट मालखौ नोंथांमोना इउज खालायो बेफोराव सिङाव लिक थानो हागौ जोंथ' बारसुनानै नाया रावबो आरो एक्चुअलि कन्डमखौ इउज खालायनाया बबे इउज खालामनांगौ आरोना जायफोरबादि मानसिया शारिरिक सोमोन्दो लाखियो सोलेरनि सोमोन्दो लाखियो दा गावनि गार्लफ्रेन्डजों गावनि बयफ्रेन्डजों गावनि हिन्जावजों बा सोरबा बबेबायदि जायगायाव थांनानै बायनानै सोलेरनि सोमोन्दो लाखियो नालाय ओंखायनो गावनि प्रटेक्टनि थाखाय गावनि प्रटेक्शननि थाखाय आरो कन्डमनि सेकेन्ड नामा जादों प्रटेक्शन बे प्रटेक्शनखौ इउज खालामनांगौ आरोना मानसिया बेमारनिफ्रायबो नोंथांमोना रैखा मोनगोन आरो नोंसोर नोंनि गोसो मथेबो नों खालायनो हागोन आरो दा आं फैनोसै बेफोरबायदि गथ'नि सायाव आरोना दा जारौ होनना बुंनोसै आं सनमान होबावनोसै आं दे आंनि साइडनिफ्राय आं रेसपेक्ट होबावबाय जारौ होनना बुंबाय आं बेफोरबायदि जारौखौना बिमा बिफाया जोनोम होनो गोसो गैयामोन नाथाय बिथांमोना हयथ' ब्रेन्डेड कन्डम इउज खालायाखै जिबायदि कन्डम इउज खालामदों बे लिकेजमोन आरोना बेनि थाखायनो रिजाल्टआ नैफादों ओंखारदों आरो ओमफ्राय दुदुखौ देखायलायनोसै दुदुखौ माने नांगौ आं दुदुखौलै खायदो प्रसन्ना नायनो लुगैदों आंनिसो नायनो लुगैबाबो दे हेद देखाया हामा
neng spa man nama handeng neng spa week di mari mana jang neng spa mana hama handeng man ambus sege लाखिनो गोसो गैयामोन नाथाय थाफ्लांबाय बाय मिस्टेक कन्डमा लिकबो जानो हागौमोन बा कन्डम इउज खालायखौबो जानो हागौमोन एक्चुअली कन्डम इउज खालायनांगौ बे कन्डम इउज खालायैनि थाखायनो बा कन्डम लिकेजनि थाखायनो नैफोरबायदिया जोनोम जादों आरो बिनिखायनो आं बुङो मेन फार्स्ट गोरोन्थिया बिमा बिफानि आरो सिदा खोन्था आरो जाम्बा मानसि नालाय सिदा खोन्थाखौ बुंबाय आरो होमबा बे कन्डमखौ नोंथांमोना बायनानै मार्केटाव मोनो एभेलेबल मार्केटाव ब्रेन्डेड कन्डम बा गुगलाव सार्च खालामबाबो मोनो ब्रेन्डेड कन्डम माबायदिखौ नांगौ नोंथांनो मा फ्लेभारखौ नांगौ अरेन्ज फ्लेभार नांगौ पाइनएपल फ्लेभार नांगौ चकलेट फ्लेभार नांगौ एप्पल फ्लेभार नांगौ माबायदि फ्लेभार नांगौ नोंथांमोननो मोनगोन आरो मा बुंबावो मानसिफ्रा गाज्रिसो बुंसिगोन नामा थारमाने आं बे भिडिअखौ बानायनाय नङामोन आरो आं भिडिअखौ मोनाखैमोन नाथाय आंनि सासे फेसबुकनि लोगो माने बिथाङाबो थारमाने इउटुब चेनेलबो सालायो बा फेसबुक पेजबो सालायो आरोना बिथाङा आंखौ गुजारिस खालायदों थारमाने बिसोरनि सायाव फंनैसो बुंहर होननानै आरोना दाथ' आं रायनोबो हाया गाज्रि रायबा गाज्रि मोनगोन गाज्रि राव बाहायोबा गाज्रि वर्ड इउज खालायबा गाज्रि सोदोब बाहायोबा आंखौ गाज्रि मोनगोन बेनिखायनो आं बेफोरबायदि माने इनफरमेशन होदों आरोना थारमाने जाहाथे इफोरदि जाया आरो जाहाथे इफोरदि प्रडिउस जाया आरोना ना सोरनिबा न'खराव बा सोरनिबा बिमानि गोरबोनिफ्राय इफोरदि गथ' जाहाथे जोनोम जाया आरो बेनिखायनो आं बयनिसिमबो मोनसे इनफरमेशन होदों बयबो माने गावबा गावखौनो मा होनो प्रटेक्शन खालायनाया गावबा गावनिनो धोरोम होननानै आं बुंबाय आरोना बा प्रटेक्शन खालायनाया गावबा गावनि थाखायनो मोजां आरोना जुदि प्रटेक्शन खालायाबा इफोरदि गथ' आरो जोनोम जाबावगोन आरो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनो आरोना कन्डम होननायनि खोन्थाखो प्रडाक्शन होननायनि खोन्थाखो आरो फ्लेभारनि खोन्थाखो बुंनो हाब बियो इउज खालायो खोमालै बेखायनो मिथियो सानो आरोना बेफोरनि एडभार्टाइज होनो थाखाय आंनाव मेरला फैयो आरोना वाट्सएपनि गेजेरै बिजनेस वाट्सएपआवबो फैयो ओमफ्राय फेसबुकाव मा होनो मालाबा गावसोरनो इमेल खालायो बेफोरनि सायाव आंखौ एडभार्टाइज खालायनो थाखाय बिथांमोना आंखौ माबा हरो नाथाय आं मानसिफोरा गाज्रि मोनगोन होननानै आं बिनि सायाव एडभार्टाइज लाबोआ सोरनाबा आथोन गिदिर जानोनो हिन्जावफोरना गोजौनि मा होनो बिखौ मा होनो गोजौनिखौ मा होनो बिखौ मा होनो बेफोर गिदिर खालायनो थाखायबो दङ सोरनाबा गिदिरखौ फिसा खालायनो थाखायबो दङ आरो हौवा मानसिफोरनिया बै गाहायनिया आरोना आथोना बिखौ गिदिर खालायनायनिबो मेडिसिन दङ बेफोरनि थाखायबो आंनाव फैयो एडभार्टाइजनि थाखाय आं खालायनो गोसो गैया आरोना आं सानो मा इफोरदि एडभार्टाइज खालामनानै आं मानसिफोरजों गाज्रि बुंजानोबा मा सोंखारि जानो आं गोसो गैया आरोना मोजां एडभार्टाइज फैयोबा आं खालायगोन नाथाय इफोरदि एडभार्टाइज खालायनो थाखाय आं गोसो गैया आरो नाथाय आं दिनै किसुमान बेबायदि नुनानै आं दिनै बे खोन्थाखौ बरनो गोलोगो जादों आरोना बेनिखायनो आं बयखौबो गाज्रि मोननानै थालांनो नाङा आरोना आरो बेयाव जि गथ'फोरखौ दे लाइफनि गेजेराव जाय मानसिफोरा इफोरदि कमेन्ट खालायदों गाज्रि कमेन्ट खालायदों बेफोरबो मोजां जायाखै आरो लोगोसे बे गथ' माखासे एसे मा खालामबाय आं हिसाबै बिसोर ड्राग्स एडिक्टेड मा होनो ड्राग्स मा एडिक्टेड जाबाय खोमा बिसोरो एसे ड्राग्स इउज खालायो खोमा निस्सय आरोना नायनायफ्रा महरावथ' मा होनो महरफोरखौथ' नायबाथ' मा होनो बै ओइ दुदु फिसा आरो बिदिल' होनो मानसिफोरा मानसि मोजां प्रब्लेम आखाइ लेथ्राजों बानायनाय बेखौ मा होनना बुङो मम' आखाइ लेथ्राजों बानायनाय मम' बादि नुयो महरफोरखौ नायोबा आरो साइसबो गैखाथारा नाब्ले नुब्ले दा आरो बेफोरबायदि बुङा गाज्रि मोनलायगोन आरोना साइसथ' गैखाथारा आरो बेजों लोगोसे माबाबो गैया आरोना एसे इज्जत बा सनमानबो गैया ससियेल मिडियायाव फैनायाव जेथे माबादि बिहेभियार जानांगौ मानसिना बेफोरबायदिबो गैया जिखिजायानो जाया मानो खालायबाय गोरोन्थिया जाबाय निमाहा होलायलायनांगौ बयबो ओमफ्राय आंनि गेजेराव खोन्थाखौनो बुंनो सानदों आरोना बे आखाइ लेथ्राजों बानायनाय मम'नि महरखौ लानानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गाज्रि वर्ड इउज खालामनाया मोजां जायाखै आरो कमेन्ट हरग्राफ्रा बुंनांबा मोजां जायाखै आरोना आरो बिसोर थगायदों मानि गेजेरै मा होनो बेखौ बिसोरो थगायनाया जादों ना लोंनाय बायदि नुदों मैया लोंनाया लोंनानै सिखारनो हायाखैमोन
माथो बिरिसो सोबदो माथो आं बिरि सोबाखैना बिरि सोबाखै आं बिरि सोबा मा सोबदोंलै आं सोबाखैब्रा जेबो गान्जा सोबो नामाब्रा नोंलायनो बिरि सोबा आं बिरि सोबाखै सोबनायाथ' जेनेबा बिरि सोबाखै नाथाय धुम्रपान तो यूज खालामदों ना धुम्रपान माने स्मोकिं ने लोग खाली बिरिखौल' स्मोकिं होनना बुङा सिगारेट दङ आरो गोबां मा बुस्थुफोर दङ स्मोकिं गान्जा दङ हा बेफोरखौबो यूज खालामदों जानो हागौ मानसिफोरखौ महरखौ नायबानो मिथिखायो खिन्थु आं थारमाने डाइरेक्टलि बुंनो हाया ना थारमाने महरखौ नायनानै आं सोरखौबा जाज खालायगोन बे खोथा नङा आरो ना दा महरा गाज्रि माने आखला गाज्रि आं बेखौ बुंनो हाया नाथाय बिसोरनि आखलखौ नायनानै आं जाज खालामदों आरो महरजों आखलजों थारमाने मिलिदों होननाय बायदि आरो ना नाथाय एक्चुअलि मानसिखौ महरजों आरो आखलजों रिजायनो नाङा आरो ना माने बडि शेमिं खालामनाया एसे गाज्रि जायो थेवबो आं एसेबायदि गाज्रि नुनायखाय बा गाज्रि सोदोब खोनानायखाय आं बुंनांगौ बाध्यता जादों आरो एक्चुअलि मोनसे खोथा दंना इंराजिनि डोंट जाज ए बुक बाय इट्स कवर डोंट जाज ए बुक बाय इट्स कवर माने लेखानि माखौ खबर लेखानि सायाव नायनानै जों बुंनो हाया बे लेखानि सिङाव मा लिरनाय दं हा सेनि सायाव सानि लिय'निनि फट' होनानै सिङाव सेनि सोरबा गिदिर मानसिनि आत्मजीवनी माने बायोग्राफि लिरनाय थानो हागौ गिदिर मानसिफोरनि जेनेबा एपीजे आब्दुल कालाम महात्मा गान्धी अटल बिहारी ओमफ्राय बिदिनो लक्ष्मीनाथ बेजबरुवा आरो लोगोसे जोंना भुपेन्द्र हाजरिका ओमफ्राय जोंनि खियानि मा होनो बेखौ इउएन ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्म बिसोरनि खोन्थाबो लिरनाय थानो हागौ सिङाव खियानि बायोग्राफि लिरनाय थानो हागौ सिङाव नाथाय सायाव फट'आ सानि लिय'नि जानो हागौ नाथाय सिङाव बिसोरनि खिनि बायोग्राफि लिरनायबो थानो जानो हागौ आरो ना बेनिखायनो बुंदों थारमाने डोंट जाज ए बुक बाय इट्स कवर थारमाने सोरनिबा आं दा बुंनो थाङोबा थारमाने सोरनिबा महरखौ नायनानै जोङो बिनि आखलजों रिजायनो हाया आरो ना सोरनाबा महरा बिराद मोजां आखला गाज्रि सोरनाबा आखला बिराद गाज्रि महरा मोजां सोरनाबा महरा गाज्रि आखला मोजां नै बेफोरबायदि आरो ना दिनै बर'आव मोनसे सोदोब दंना महरा मोजां आखला आंजां होननाय नाथाय बेफोरबायदि रिजाय जाया आरो ना थेवबो मानसि नायै मानसि जों रिजायो आरो ना जों कम्पेयार खालायो आरो दा बैनि आरो ना आं बुंनांगौआ आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोननाय नङा होननानै गोबां खोथा बुंबाय आङो आरो बाध्यता जादों बुंनांगौल' गैया आं बिसोरबायदि बे उन्दै गथ'फोरखौ आं बायदि बुंहरनाय नङामोन बा आं बुंनोबो गोसो जायाखैमोन नाथाय किसुमान बाध्यतानि गेजेरजों आं बुंदों आरो ना आरो बेजों लोगोसे आं पेरेन्टसफोरनिसिम मोनसे गुजारिस खालायो मा होनो प्रटेक्सन इउज खालायो बेफोरबायदि फिसा जोनोम होनो गोसो गैयाबा आरो रावबो बिमायाबो बेफोरबायदि गोसो जायाथे आंनि गोरबोनिफ्राय बिदि फिसा जोनोम जाथों होननानै 9 मास 9 दिन उदैयाव लाखिनानै बेफोरबायदि फिसाखौ जोनोम होनो रावबो बिमायाबो साना आरो ना बेनिखायनो आं बयखौबो हिन्जाव मानसिफोरखौ बुङो प्रटेक्सन इउज खालामनो हो गावनि हाजबेन्डफोरखौ गावनि बयफ्रेन्डफोरखौ हा द' होमबा दिनै समाव दोनथ'बाय लोगो मोनलायगोन उन समनि लोगो मोननायखौ मिजिं थिनानै आं भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नो सानबाय होमबा बाय आरो ना दोनथ'नोसै आरो लोगो मोनलायगोन आरो उन समनि भिडिअफोराव दे